जे NIA केस नांनानै थानाय जेसेबां एक्स NDFB दङ बिसोरनि केसखौ उइद्र खालामनाय जागोन लाइजाम हरनाय जागोन आर'जलाइ हरनाय जागोन होनना लिरनायानो दङ माइनट्सआव खोथाखौथ' बुंलांनाया गोजाननि खौरां लिरनानै दिहुननाय माइनट्सखौनो दिनै बिथांमोना मावफुङाखै रायजोखौ अयनाय खालामनायनि थाखाय रायजोखौ थगायनायनि थाखाय रायजोखौ बुथारनायनि थाखाय फिल्माव रनजित सिं दाकुआ लास्टाव होसोनानै बुख्रुब जायो बुथार जायो रायजोखौ अयनाय खालामनायनि दंफां दाननायनि आरो जेरै मा होनना बुंगोन हा होनो हायैनि रायजोफोरजों फिल्माव जेरै होसो जादों मोगथाङावनो रनजित बसुमतारी सारा होसो जागोन ओरैनो NDFBनि केसफोरखौ उइद्र खालामनो थाखाय थांनाय 2003 नि 12 जुनावनो बिथांमोना मोनसे माइनट्स दिहुनदोंमोन बे माइनट्सखौ नोंथांमोननो होगोन जे गासैबो NDFBनि NIA केस जानानै नांनानै थानाय बेखौ उइद्र खालामनांगौ होननानै NIA केससिम जास्टिस मोननो थाखाय लिरनानै हरगोन होननानै बिथांमोना माइनट्स दिहुनदोंमोन बे माइनट्सखौ नोंथांमोननो होगोन खिन्थु दिनैसिमबो केस उइद्र खालामाखै खोथाखौथ' बुंलांनाया गोजाननि खौरां लिरनानै दिहुननाय माइनट्सखौनो दिनै बिथांमोना मावफुङाखै जे NIA केस नांनानै थानाय जेसेबां एक्स NDFB दङ बिसोरनि केसखौ उइद्र खालामनाय जागोन लाइजाम हरनाय जागोन आर'जलाइ हरनाय जागोन होनना लिरनायानो दङ माइनट्सआव जोंहा CM दङ BTCनि दैदेनगिरिफोर दङ बेखौनो मावफुङाखै बुंनायखौलाय मा फोथायनो राकेश ब्रह्म आरो रनजित बसुमतारीनि सायाव आङो राकेश सार बिथांनि सोमोन्दै बेयाव बुङा आङो बिथांनि समस्थियाव थांनानै बुंहैगोन नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन जोंहा रनजित EMनि सायाव बिथांनि सायाव आं बुंगोन नोंथांमोना रनजित सिं दाकुनि सिनेमाखौ नुबाय दा पुरुना भिडिअ आंखौला मिथिगौ रनजित सिं दाकु होननाय फिल्म गैयामोनबा रनजित सिं दाकुआ रायजोफोरजों होसो जायो नङा होमबा फिल्माव रायजोखौ अयनाय खालामनायनि थाखाय रायजोखौ थगायनायनि थाखाय रायजोखौ बुथारनायनि थाखाय फिल्माव रनजित सिं दाकुआ लास्टाव होसोनानै बुख्रुब जायो बुथार जायो थिग बेबायदिनो रनजित सार EM बिथाङाबो टाइटेलावसो बेलेग बिसोर दाकु नालाय रायजोजों होसो जानाय बुग्लि जानाय रायजोखौ थगायनायनि रायजोखौ अयनाय खालामनायनि दंफां दाननायनि आरो जेरै मा होनना बुंगोन हा होनो हायैनि रायजोफोरजों फिल्माव जेरै होसो जादों मोगथाङावनो रनजित बसुमतारी सारा होसो जागोन फिल्मावसो रनजित दाकुखौ होसो जादोंमोन ना आगोल दा मोगथाङावनो रनजित सिं दाकुआ जेरै होसो जादों बिदिनो रनजित बसुमतारी सार बिथाङा होसो जागोन।